बिटिसिनि बायजोआव जोङो दिनै इउबिपिएफ जोनोम जाबाय, इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसन। बिनि थांखि आरो नोजोरानो जाहैबाय जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ राजखान्थियारि बिथिङाव जोङो समाजखौ जौगाहोनाय आरो लोगोसे जोंनि बर'फोरनि मोनथाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों सोरजिबाय। बे सोरजिखांनायनि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा डेभेलपमेन्ट जाहाथे जों सबबो जाहाथे समानै मोनो बिनि थाखाय नोजोर होनाय आरो भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जाहाथे जोङो गोबां बाजेट लाबोनानै गोबां रां बावजा लाबोनानै जोङो बर' रायजो राजाफोरनो जाहाथे सुफुंनो हायो, बे मोनसे थांखि। आरो लोगोसे थांखिया आरो मोनसे दंबावो जोंहा थांनाय 2020नि जा 27 जानुवारि 7 जानुवारिनि जा बर'फोरनि थामथि सान्थि एकर्ड दंमोन, बे एकर्डआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानायल' आरो बाहाय काउन्सिल दानायनि अनगायै रां राशि एबा बावजानि जेबो बाहाय जेबो मेनसन गैया बा गोरोबथायाव जेबो गैया। बेनिखायनो बे दुखुनांथाव बाथ्रा, काउन्सिलखौ दैदेननोबा रां राशि नांगोन। बे रां राशिनि थाखायबो जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जाहाथे थोजासे रां जाहाथे मोनो आरो बे रांजों जाहाथे जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो गायसननो हायो, बे मोनसे जोंहा दङ। बेजों लोगोसे जोंनि राजखान्थि बिथिङाव गोबां जेंना दङ, बर' हारिनि गोबां जेंना दङ। फरायसालि बिथिङाव, समाज जौगानाय बिथिङाव, गामि जौगानाय बिथिङाव आरो माखासे हा हुनि मोनथाय जौगानाय बिथिङाव, फरायसालिनि बिथिङाव जोङो गोबां जेंना दङ। बेफोरखौ जाहाथे मोनफुंजोबो, जाहाथे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जाहाथे जों मोननो हायो, बे आरो बेफोरनि थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बे आफादखौ खौसेथि बर' सुबुं गौथुम बे आफाद इउनाइटेड बर' पिपुल्स फेडारेसन बेखौ जोनोम होनाय जादों। गोजोन्थों। दिनैनि बे जिथुनाखि बे हाबाफारियाव 14टा जिल्लानिफ्राय बिबान मोननाय जादों, मोनबेसे जिल्लानिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों? दिनै 14 जिल्लानिफ्रायनो जाफैनो हादों। दिनै जोङो बुंनो हागोन बरपेटा, नलबारि, रङिया, बेनिफ्राय जोङो बुंनांगोन सनितपुर फैदों, गलाघाट फैदों, लखिमपुर फैदों, धेमाजि, रङिया मा होनो गवालपारा दङ, कामरुप दङ, कामरुप रेल मेट्र' दङ, बेनिफ्राय जोंनि नगाव दङ, तिनसुकिया, डिब्रुगड़ दङ, बिनिफ्राय मरिगाव दङ। गासै जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों आरो जोंहा माखासे जिल्लाया फैनो गोनांमोन, दिनै बिश्वनाथ सारिआलिनिफ्राय दैबाना जानायखौ फैनो हायाखै। धेमाजिनिफ्रायबो फैनो गोनांमोन, अखा गोबां हादों, बिथांमोना फैनो हायाखै। जायखिजाया बिथांमोना जोंजों दं आरो अरायसम बिथांमोना जोंजों बाहागो लानानै खामानि मावगोन इयुन समफ्राव। मा जाहोननि थाखाय नोंथांमोना दिनै बे गोदान आफादखौ दानो गोनां जादों? आं दहाय बुंबाय थांखियारि नोजोरा जोंहा मामोन, जे बिटिसिनि बायजोआव जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ सोरजिदोंमोन आरो बे सोरजिनायनि गाहाय गुदियावनो दंमोन खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बे आफादखौ आं जोनोम होदोंमोन। बे जोनोमनि गाहाय नेहाथारि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि आरो दिनै बे आफादनि गेजेरजोंनो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोनदों। मोनखांनायनि उनाव दा जोङो नुदों जा माखासे एलिगेसन आंखौ बिथांमोना बुंदों जेबो फोरमान गैया आरो बे एलिगेसना उइदाउट मोनसेबो प्रुफ गैया। बे एलिगेसननि थाखाय बिथांमोना आंखौ चेयारमेनशिपनिफ्राय बोख्लायदों आरो लोगोसे जोंहा गोबां दङ जे काउन्सिलनि जाखिनि डेभेलपमेन्ट बेखौ समान खालामाखै। मिहिनेश्वर बिथाङा गावनि धेमाजि जिल्लायावल' होदों आरो धेमाजियावल' 9 जन जाय स्टाफ होदोंमोन जोङो काउन्सिलनि, धेमाजि जिल्लानिफ्राय बिथांमोना एपइन्टमेन्ट होदों, जेराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ 22टा जिल्लानि जानानै ज' मोनदों मोनसे स्ट्रागोलनि गेजेरजों। बे मोनसे दुखु दङ आरो लोगोसे हेड अफिसखौ बिथाङा गावनि गोसो मथे गुवाहाटीनिफ्राय सिमोनसापुरियाव लांदों आरो लांनानै दा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रमेश बिगुनि मथे बिथाङा बेरेखायै खामानि मावदों आरो आसाम सरकाराबो दा थांनाय 2022नि 10 आगस्टआव नटिफिकेसन होदों गुवाहाटीयावनो हेड अफिस आरो सिमोनसापुरियाव सानजारि नोगोर धेमाजियाव साब अफिस जानांगौ आरो
बिथाङा धेमाजिनि आरो गुवाहाटीनिफ्राय धेमाजियाव लांफिननायनि जा काउन्सिलावबो रायलायदों UBP खौबो रिजलिउसन लाहोदों बे रोखोम बेनिखायनो जोंहा गोबां इसु दं आरो जौगाथायनि बेलायावबो बिथांमोना गावनि गोसो मथे खामानि मावनायखाय जोंहा गोबां दङ आरो सिगांनि जायफोर वर्कार गोबां 2016 निफ्रायनो जाय मानसिया सैथो आरो आसि थुनानै बुङो बिथांमोनखौ एंखरबाय थादों आरो आंखौबो दिनै एंखरदों आं जेराव दैदेनगिरि हिसाबै दंमोन बिथांमोना आंनि जाय केस बेखौ मोजाङै नायबिजिराखै फारसेथिंल' नायबिजिरनानै बिथांमोना आंखौ बहननाय जादों आरो गोबां दुखु दं बेनिखायनो बे आफादखौ जोङो दानाय जादों नोंथांनि आफाद दानायखौ रायजो राजाफ्रा बेसेबां अनसायदों दा आं नुनो मोनदों दिनै 14था डिस्ट्रिक्टआ जोंनि जा थांखियारि नोजोर जोंनि आफाद दानाय बे आफादाव लोब लोब बाहागो लाफैदों आरो फैगौ समफ्राव बांसिन बयबो जिल्लाया बाहागो लागोन बे खोथाखौ बिथांमोना बुंदों आरो सम आरो सुजुगखौ लानानै बिथांमोना फैनो हायाखै दैज्लां बोथोर गायनाय फुनाय दङ अब्लाबो बिथांमोना बाहागो लागोन आरो जों सानो आं नोजोर होदों बिथांमोना जोंनि दा गोदान आफाद बे गोदान आफादाव जों बयबो ज' जानानै खामानि मावगोन आरो इयुनफ्राव जोंनि जा जेंना बे जेंनायाव सुस्रांनायावबो ज' खामानि मावलांनायनि बिथांमोनाबो जोंनो खोथा होदों दिनैनि बे जोंनि खौसेथि बर' सुबुं गौथुम बे आफाद सदबांसा लानाय दिनावनो गुवाहाटी जिल्लाखौबो दाफुंनाय होनाय जादों कामरुप मेट्र' इउनाइटेड बर' पिपुल्स फेडारेसन बे डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दिनै दाफुंना होनाय जाबाय बेनिबो दिनै एखे समावनो दिनैनि बे सदबांसा लानाय समावनो बेखौ दाफुंना होनाय जादों गाहाय आफादगिरि नेहाथारिनि जों जाफुंनाय खायसे खायसे डिमान्ड दङ बे डिमान्डफ्रानो जाबाय जोंना NDFB एक्स NDFB फंबाय मोना अलरेडि गोबां जेलाव हाबनानै दङ बिथांमोनखौ जों थाबैनो रिलिज खालामनायनि थाखायबो जों सरकारनिसिम दाबि हरगोन आरो बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय जोङो सानफ्रोमबो जों आवगायाव जों रायज्लायनो जों सानगोन आरो बेफोरबायदि गोबां हाबसोनानै थानाय खायसे खायसे जाहोननि बे आफादखौ जोनोम होदों दहाय जोंहा सारा बुंलांखादों अलरेडि दा बेफोरबायदि जाहोननि थाखाय जोङो बे आफादखौ दानाय जादों जोंनि BTC बाहेरायाव थानाय गासै बर' माहारिया समान नोजोरजों नायजानाय समान डेभेलपमेन्ट लाबोनो थाखाय जोङो सरकारखौ नाख्रेबनो बा BKWसफोरखौ नोजोर होनो थाखाय जों बे आफादखौ दिनै गाजा गोमजायै जोनोम होदों आरो जों आसाबादि BTCनि बाहेरायाव थानाय गासै बर'फ्रानो जोंखौ माने आजावनानै लागोन आरो दिनैनि बे मेलानो बे रोखा फोरमान जादों होननानै आं बुंनो सानो।